थैबाय। दाउ फिसा होमबा- फिसायाबो थैबाय, हांसो बाहा गनायाबो हांसोआबो साफा। दाथ' होमबा जानोबो मानो माइरंबोथ' गैला। माइरंबो गैया, बनलायबो गैया, खान्था सारायबो गैला, सेस थांजोब्बाय, गोजावजोब्बाय। सिख्लायानो बिखासो जाबाय। गथ' गथायसो नायनो ना निजिनि जिबनखौसो नायनो ना माइरं दैरं खान्था साराय नायनो इदि जादों। उपाय गैया। गथ' गथायखौ नायनोबा निजिनि जिबनखौ नायनोबा फारसेथिं माल माथाया धंख' जालांजोब्बाय दा। ओरैनो हराव खैथासो उन्दु मोनाखै? 2टानिफ्राय उन्दुनो मोनाखै। हरनि 2टा? हरनि 2टानिफ्राय उन्दुनो मोनाखै। बिनि आगोलावनो दैया लोमखादोंमोन नामा, थर मोनाखै। बोरमा अमा सैमा माखाया गाबसावनायावसो मा बोरमा अमा गाबसावदों होननानै सारि मोननानै उथिना नायबा न' सिङाव हान्थुसे जाखाबायमोन दैया। ओमफ्राय न'फोरा गुगाना गुगायाखै, माबाफोरा इन्जुरफोरा? इन्जुरा न' सिंखैजा साफा गुगालांजोबदों। नै बे मोखांनियाल' हादारन नांना दङ, उनखैजा गांलाब गुंलाब थांजोबथारदों साफा। दैया इदि थाबाय थाबाथ' जानो लोंनो गैया गैया, दैया थाबाय थाबा जानो।